Hello everyone, welcome back to my YouTube channel. Angni channel kamu kepinbaय. Dinay माइ गायनो फैदों लोगोफोर माइ हाजिरा. नेपालनियाव माइ हाजिरा गायगोन. दैमा बारबावनांगोसो लोगोफोर दैमा बारनानै गोजान हाजिरा मावफैदो. नुदोना इमान खस्थ'. लोगोफोरा नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दैमाखौ माबायदि बारो. दुब्लिफोरानो गोजानथार आरो ना. भिडिअ नुजानो नागिरा मानसिया बिराद रागा जोङो भिडिअ लाबाथाय ओमफ्राय इखि जाबोदों आरो सिगाङाव दंबयो मालाय न'खरसेयावनो इदि बुरजा लायो नालाय ओमफ्रायो जोंबो थाङो आरो बुरजा जोङोल' दा देखायबाय थागोन आं माइ गायग्राफोरखौ दैमा बारनायाथ' लोगो मोनजोबगोन ना गासिखौबो नोंथांमोना नायलांबाय थादों आं देखायलांगोनसै. Ma. Hei, deh mini pin deh. Delay. Hei. Baby. Baby saya Azira. No, yes. Hajiरा मावना लाजिना लाब गैया ना? नोङो लाजिनानै मा मोननो? लाजियो मानसिया. लाजिना दं नोङो गैयानो जालांगोन. फुजायाव साफा गाननांगोन दा. देलायग्रा मोनगोन ना जोङो? बिमा बिफानिफ्राय बेसे लाबाय थानो होननाय न'? बोसोरै बिमा बिफा लाबाय थानो मोना माइ गायना लानांगोन. दख'नाया गांसेल' लानो मोना. बेलेग माइ. बायनांगोन. फैसायानो 10,000सो मोनसिगोन माइ गायनानै. रथनिया iya. Kada bapak lu mesti bayi nih. Itu mesti maru. Lu nama. Lu ngano, juga ya. Juga puse ya longi bayi nang kadang ya. Ini गावस्रानोसै जों न'खरसेयाव साबा गायगोन साबा करे नै रागे माबायदि होननाय नै रागे माबायदि यासो सफैबाय लोगोफोर दुब्लि मालिका iya दुब्लि Ali dagrannोसो A few moments.
सान्दुं गोसाथार बालाय सन सान्दुं गोसानि जिरायबाय जों दसे मानसिफोरानो जि बोरैबा जासिखाबायनो नै A few moments. जोबोर हाजिरानि मावनाया ओंखाम बिदिनो जाखायोना A few Ay ka laway ko. Sa lekipper haziran pe gobay थांनोसै जों दायो हाजिरा गनायनि मोसाबाय दुंदुक दुं ये सब क्या देखना पड़ हाजिराबाबो भिडिअ लाबाय दै लोगोफोर बया मोननाङा भिडिअ होनो लुगैयोना मानसिफोरानो Nakai sateaबो माबाया सेन्देल नहीं जायाखै जोङो माबायाव फैदो 4:47 आव फैबाय जों दा न'आव थांनोसै लोगोफोर जों दायो थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट टाइम भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय लाभ इउ गाइस